खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दायो दंफैयो गार्डेनथिंजाय फैनायनि जाहोनानो जाहैबाय नै जोंना सानैबो बिरादनो माने गेलेनो लुगैगासिनो दङमोन ओंखायनो हाग्रायावनो दसे जिरायहोबाय बोथोरा खिन्थु दोमैलुलु आरोना बांद्राय गरम नङा गुसुद्रायबो नङा आरोना ओमफ्राय नै नायदो बिसोर सानैखौ गेलेगासिनो उइ हाग्रायाव गेलेनो मोनना मोजां मोनबाय आरोना इसे आयै बेखौनो लुगैखादोंमोन नोंसोरो hey बेखौनो लुगैखादोंमोन ना नोंसोरो दानिशा नै हाग्रा फुबाय दे फु खामानि मावग्रा मोना जोङो हाग्रा फुग्रा मानसि मोना दे फुदो थाब देरदो दे सासेयानो जिरायगासिनो दे नै आबौ फैबायनो आबौ दानिशा रिधिमा इसे मोजां मोनथारदों आरोना मोजां मोनथारदों हाग्रा गेलेनानै खुगायावल' सोनाङा दे खुगायावल' सोनाङा जाया ओमफ्राय नोंहा बिदि थाबाय थानांगौ जाहैबाय आरो ओरैजाय जिरायफादो गथ'फोरजों आं फ्रि आं उदां आं इन्डिपेन्डेन्ट गेलेदो मामा गेलेदो बेखौ आं गायदों आरोना मोजां नुथारदों नै बारनायखाय जा मोजां नुदों बिउटिफुल आं मोजां मोनथारो व्हाइट कालारखौ ओमफ्राय बे गेजेरावहाय गायनांगौ दायो विन्टार सिजन फैगासिनो दङ नालाय बेहाय बिबार बारनाय बिफां गायनोसै आरोना जोङो ओमफ्राय जोंना नै टार्मिनेलिया भेरिगेटेड टार्मिनेलियायाबो मोजां जागासिनो दङ बेयो ग्रीन आंनो व्हाइटखौबो नांगौ बेखौ बांद्राय मोजाङै नुसाराखै मानो होनबा हाग्रायाबो ग्रीन जाहैबाय नालाय बेबो ग्रीन ओंखायनो बेफोर बांद्राय मोजां जाथ'वाखै दायो उनावहाय मोजां जागोन खोमा दायो गथ'फोरनो ओंखामबो दौनांगौ दङ ओंखामबो जाहोथ'वाखैनो बिसोरखौ जाहोनानै आरो दसे गेलेहोनानै थुखैनानै आरो फुथुनसै बेनोसै आरो जोंना रुटिना ओमफ्राय नै ओरैजाय फैबाय थाबाय बे आं फैनायखाय जिरायलायबाय गिदिंबाय थागोन आरो बियो बिदिनो बै सासेया लोमजानायनिफ्राय एसे गिनाय जाबाय खोमा बोलो गैथ'वा बाट बेबो लासैनो अभारकाम खालामफिनगोन आयै बिथिं थांनाङा बैग्रि बिफांनि सु थायो इस मोजांसो मोनदों बियो आयै साजिया नायहरबाय थाबाय इस मामा नोंबो हाफिनसिगोन दे बोलो फैसिगोन दे ओंखाम जाबा बोलो फैगोन दे ओमफ्राय नोंहा बिसोरनि थाखायनो बानायखादोंमोन नामा बेखौ गार्डेनखौ बिसोरनि थाखायनो बानायखानाय जेनेबा हौवासा फैनायमोनबालाय बेवहाय फुटबल मा बानायसिगोन भलिबल कर्ट बिसोरबोथ' बेडमिन्टन गेलेगोन ना बैथिंजाय गेलेनोसै जोंहा बेडमिन्टन आं मोजां मोनो बेडमिन्टन गेलेनो हगारनांगौ गावखौ गावनि गोसो बायदि खालामगोन आरो बे दा बिराद जाथारबायानोलाय गथ'फोरखौ बेबायदिबो गेलेहोनांगौनो हायावहाय इमिउनिटि बुस्ट जानायनि थाखाय आरो फरेनारफोरा ओंखायनो गथ'फोरखौ बिचाव गेलेहोयो बालाहामा माने बिसोरनाथ' न'आवहाय हा थाया नालाय फुरा फ्लरफ्राबो फाका गोजा ओमफ्राय सिथ्लाथ' बिदि गैयानो बिसिनावहाय ओमफ्राय एसे थाब्लाबो फुरा माबा गोजा फाका गोजा बिसोरखौलाय मा होननो जोंनि न'आवनो गासैबो सिथ्लायानो फाका गोजासो हायानो गैया बाट ओरैजाय जोंना गार्डेन थानायखायसो माने गथ'फोरनि थाखाय दा गेलेनो मोजां जासिगोन आरोना आं दायो नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनो नागिरदों न'नि आरोना बे जिनिसखौ आङो माने गायगोन सानदोंमोन ओमफ्राय जानो बिराद लुबैबाय थादोंमोन आरोना नुनानैहाय बाट न'आवनो जानानै दङ माने बाबाया गायनानै दोनदोंनो दिनै बे फिथाइ खिन्थाखाबाय आं नोंथांमोननो बे जिनिसा जाहैबाय फिथाइया माने देरबाय आरोना ओमफ्राय मोनहां जाबाय आरो बेखौ खानानै लाबोदों बाबाया र' आं नोंथांमोननो देखायनि मामा दुगैखांनानै मेला जागोन नै बे जाहैबाय नै पापाया गोलावा आरोना बेयो रेड कालारनि जायो आरो बेयो मोनबावबा साबसिन गोदै जागोननो आरो दायो आं बेखौ जानानै नायनोसै माबायदि खिथु फैफाखाथारो आरोना खिथु फैफाखाथारो सेस जासिगोन नोंना आन्थुआ दहाय सिथ्लायाव पाका गोरायावहाय नोङो माबा मानबायनाया सेस जासिगोन नोङो दायो जानाय नायनोसै बे ससेखौ आङो तानिशानो होदों नायबाय थानायखाय सासेथ' गैयानो बिबैमोननाव थांबाय मोनबाथाय गोदै जाथारगोन आरो थाइनै दंबावोनो बिफाङावहाय बेखौ फुरा मोनहोनानैसो जानोसै नै दायो जोंहा सानैजों ओंखारलायबाय उदालगुरिसिम गथ'फोरनो ओरैनो दुर्गा पुजानि मुङावहाय थगायसाबनो गस्ला नागिरहैनो थांनो नागिरदों फसायबा लाबोबाय फसायाबाथ' गैलानो अनलाइनानो खालामनांसिगोन गथ'फोरखौ दोनबोबाय बिबै आरो बिबौजों हायना हायाथाय लाखिनो जेबो नङा
लाखिनांगौ बिदिनो सम सम आइयाथ' हाखायो जेनेबा बाबायासो हागोन ना हायाथाय नों मा सानो हानांगोन फिसौफोरखौलाय हाखानांगोन ओमफ्राय जोङो बिसिनि माबा माबि जिनिस लायनांगौ शपिंआथ' जोंना गावनि थाखाय जाखायानोसै दाना गथ'फोरनिसो आं बिराद उन्दुनो ओंखारदों दायो फ्रेस मोनथाराखै मिथियालै कफि मोनसे कापसे गोथाव मोनलोंबा बोलो गैयै डेटिं बोलोआनो गैया खुसियानो गैया मोखाङाव मेंनाय आंबो दहाय जि उन्दुनो ओंखारबाय गैया उन्दुनोनो मोनासै सासेखौ फुथुबाय सासेया सिरि मोनलायबाय माने एसे गुजुदों नालाय बिसोरो माने फांखा लानाय जादोंना फांखाखौ दिनैनिफ्राय होनांलाने सुहाबो ओमफ्राय गोलोमोबो ना अन्थाव बाथाव गोलोमबाबो गाबो बिसोरो आं दा हमनोनो हाला मा खालामनांगौ जाखो बिसोरखौ दायो नै जोङो सफैलायबाय जोंनि अल टाइम फेभरेट जायगा बेनो जाहैबाय नार्सारि खिन्थु आलदा नार्सारियाव फैदों जों दिनै नै बेयावबो दङ मेल्ला नै सिजिएमफोरा मेल्ला दङ बेहाय दालिमखौ लानोसै जोङो पार पिस 100 रुपिसनो टार्मिनेल नायनोगि फिसा फुलि मोनासै आरोना दायो आलदायावबो नायहैनोसै जोङो बेखौ लानोसै 100 रुपिसनो पार पिस बाजिफ्रावनो होनांगौ बेखौ फिसा जायो आरो माबाया फिथाइनि माबायाबो गुटिया राजा आं नोंखौ खिन्थु मोनसे बिराद खस्थ' ओमफ्राय गाज्रि मोनथारोलै अबावबा दखानफ्राव थांबाथाय माबाथाय माबा मोनसे दाम बुङोबाथाय डाइरेक्ट जागोन दे होननानै मानो बुङो आं खनसे दाम दर खालामनायनि उनावसो नोङो माबानांगौ सिरि थाखानांगौ नोङो दामनि खेथ्रआवहाय रायलायनोनो नाङा दखानदारफोरजों जायखिजायाखौनो होनो नागिरखायो खमायनो नागिरा दा 80 रुपिसाव मोनबोबाय ना 90 होननायावहाय जागोन दे होननानै बुंखाबायनो बियो आंसो 80 होननानै बुंनानै होबाय मा थिग खमावबो मोनबावनोसो हागौमोन आंनि बायदिबाथ' 50आवनो लाबोगौमोन आं बेखौ बांद्राय माबाबाय थायासै आङो नों एबारनिफ्राय दाम दर दा खालामखादे आरो जेरावबो नोङो बिदि बायनो थांखानाङा आंखौ गारनानैहाय ओरैबायदि थगायजाबोगोन नोङो अननायानो बांसिन नंखायसो एभकाड'खौबो नांगौ जोंनो आङो खनसेल'सो जाफेरदों एभकाड'खौ बाट मोजां मोनदों आरोना स्लाइसफ्रावहाय ब्रेडफ्रावहाय माने जोङो टस्ट बानायनानैहाय जानो हायो आरोना चेन्नाइयाव थानाय समावहाय जोङो जादोंमोन थाइसे बायनानैहाय टेब्लेट लानांगौ सिराप लार जिखुनु गुजुनायनि नोंथ' गुजुगोन ना मिथिखाबाय गुजुआ दे लोमजानो ओंखारनाय मोनदों फिसाजोफ्रा लोमजाखांबाय एबार आहा मोनबाय गुजुदोंबो हरावहाय फेनखौ एकदम डाइरेक्ट लादोंमोन ना बेयावनो एकदम खब बसिबाय बिखाया लोमजाखागोन आंबो शपिं खालामखांबाय जोङो ओमफ्राय दायो साहा लोंनोसै गोदान मोनसे केफे खुलिदों उदालगुरियावहाय नै ओरैजाय दङ मा नाम केफे वाइल्ड स्पुन बेहाय जोङो हाबनोसै बाट ना बिराद मानसि भिर बायदि नुदों आरोना गोदान खुलिदों नालाय नै जाय एस्थेटिकखा नोंथांमोनाबो फैनानैहाय जाफैनो हागोन फट' खेबनो हागोन मिउजिक भिडिअ बानायनो हागोन जोंहा बेहाय जिरायदों अर्डार होनानै दोनबाय दायो फैबानो जानोसै ओमफ्राय नोंथांमोना जानायजों लोगोसेनो मेगन मुफुर फुनो खानाय सिननोबा नै डाइरेक्ट हाबफैनो हागोन आरोना बेहाय गोथाव मोजां ना सानैबो दङ दे जाबाय थांसै दे लोंनाय नायनोसै आङो लेटे मा होनगोन बेखौ प्रनाउन्सिएसना लाइट होनायजों बिराद समायना नुबाय दायो मोजां मोनदोंना लकेसनखौ दानि जुगावथ' बयबो फट' खेबनो मोजां जायगाखौसो नागिरखायोना जानायजों लोगोसे नेथावथावनो नेबाय थानायनिख्रुइ फट' खेबनायानो साबसिन सानोना बयबो ओंखायनो बेहाय फैनानै नोंथांमोना डेटिं खालामनो हागोन आरामसे आरो फट'शुटबो खालामनो हागोन आरो मिउजिक भिडिअबो खालामनो हागोन बायदिसिना खालामनो हागोन आरोना मोजां मोनथारदों जोङो जायगाखौ पुरा एस्थेटिक आरोना मोजांथार
बिराद मानसिबो जादों गोबाव जाथाराखै बेखौ खुलिनाया सप्ता खनसेसो जादों खोमा ना सप्ता खनसे खननै बिदि जादों खनसे जागोन खननै नङा जों सफैनानैहाय गथ'फोरखौ फुथुबाय सासेखौ अलरेडि आइया फुथुखाबायमोन आरोना बेनि उनावहाय सासेखौ फुथुबाय बाट गुजुनायनि थाखायनो एसे एसे सिरि मोनबाय थायो आरो बिसोरो आं लासै लासै होनदों मानोना बिसोरो खाथिनि रुमावनो दङ एसे सिरिमोन एसे खोनाब्लानो माने सिरि मोनो ओंखायनो लासै लासै रायलायनो गोनां जायो आरोना ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनि आङो दहाय जोङो बिसोरनि थाखाय शपिं खालामदोंमोन बेखौ नोंथांमोननो देखायनोसै दहाय माने शपिं खालामनाय समाव खेबनाय जायाखैमोन नालाय भिडिअखौ ओंखायनो आङो जिनिसफोरखौ डाइरेक्ट दायो देखायनोसै आरो नोंथांमोननि सेरावहाय आङो बिसोरनो गस्ला बायदोंमोन सिम्पोल बायदों मानो होनबा फेन्सि ड्रेस बिसोरो गाननो नागिरा आरो जोनाय मोनो खोमा ओंखायनो एसे देरब्लासो माने एसे स्टाइलिश ड्रेस गानहोनो हासिगोन आरो दायो जोङो सिम्पोलनो गेन्जि जिनिनो लाबोदों बिसोरो मोजां मोननाय हिसाबैनो सानैनोबो एबार खनसेयाव सेम लाबोदों आरोना आलदा आलदा लाबोनो नागिरदोंमोन बाट फसायनाया माबाया जायामोन आरोना साइजआ गैयामोन ओंखायनो जोङो एखेखौनो लाबोबाय नै गस्लाया बिदि ग्रीन कालार लाबोदों आरोना गेन्जि जिनि मोजां आरोना दांनो सफ्ट आरो बेनि उनावहाय बियो सिङाव थागोन ओमफ्राय सायावहाय बे थागोन आरोना फ्रकआ आरो आखाइया बिदि नुजागोन ओमफ्राय फ्रकआ बिदि गिदिरसो जागोन नामा मोनथिया बाट गिदिर जाबाबो जेबो अरजाया मानसिफ्रा थाबनो देरो नालाय उन्दैफ्रा ओमफ्राय बे मोनसेयाबो सेम बेखौ खुलिनानै देखायबाय थाला आं नोंथांमोननो नैबेनो ओमफ्राय जोङो लाबोदों टावेल दुगैखांनायनि उनाव मोदोम फुगारनो थाखाय सानैनोबो आलदा लाबोदों गांसेखौनो बाहाया सानबाय जोङो जियालाय मोजां आरोना नै सफ्ट ओमफ्राय मोदोम फुगारनो थाखाय मोजां जागोन बेखौ सुग्रोनानै लाखानांसिगोन दिनैनो नैबे मोनसे जोङो लाबोदों इन्टेलिजेन्स बुक बेखौ आङो दायो खेवथ'ला गाबोन नोंथांमोननि सिगाङावहाय बेबिफोरखौ लाफानानै खुलिनोसै बिसोरनि रिएक्सनखौ नोंथांमोननो देखायनोसै दायो जों खुलिला मानो होनबा खुलिबाबो माने आङो जायखौ खालामनांगौ बेखौ खालामनो हानाय नङा नालाय ओंखायनो आङो दायो खुलिबाय थाला आरोना बिराद मोजां बे लेखाया माने गथ'फोरखौ मबाइल टिभिफोरनिफ्राय गोजानाव लाखिनायनि थाखाय आरो बेखौ लाबोदों सक्स आंबो खुलिनानै नायाखै नायनोसै माबायदि अके नै बिदि आरोना बेफोरखौ वाशिं मेशिनाव सुजानाय नङा लावगोन नङाबा खैथा दङ 1 2 3 मोनबा दङ आरो मोनसे थाबावनांगौमोन दायो आङो वाशिं मेशिनावहाय बै खिनाखौ गारनानै हैनोसै सुनोसै गेलेदो मामा नै मैया बायनाया बिदि आरोना नै बिसिबाय नायलाय राजा बिसिबाय तानिशाया नै बेखौ बिसिबावबाय जाया आया तानिशा मैयासो बायदों नोंसोरना नै मैया बायनाय जिनिसा बेनो ओमफ्राय नै बिसिबावबाय थैदा जेबो मोजां थाया बिसोरजों बिसिबा गैखालाहाय बायना होखाला आं जेबो बेलेग पेज देखायदो बिस खासिगोन बिसोरो बिखौ माबासो लागायना दोननांसिगोन आयै मैयासो लादों ओमफ्राय बेखौ बेसेबां लादों होनोब्ला 450 रुपिस लादों आरोना बेखौ 450 रुपिस लादों मोजांथार मोनदों आं गावसो गेलेनो मोजां मोनबावबाय ओमफ्राय ओरैजाय नै बेटारिखौ सोनो हागोन बिथिंजाय भलिउमखौ खमायनाय बारायनो हायो फरायनो हायो कुइसन सोंनोबो हायो सुइच अन अफ खालामनो हायो आरोना ओमफ्राय बेखौ जोङो बायदों उदालगुरियावनो मोनसे गोदान स्टोर खुलिदों किड्स प्लेनेट होननाय बेहाय बायदों आरोना विशालनि खाथियावहायनो दङ नै बेखौ दामसै नै दे गोदो मोनफेरासै नालाय दासो बुरि मांग्रांग्रां गथ'फोरनिखौ गेलेदों आं मैया दखानावबो गेलेहरदों मोजां फिसाफोरनो लाबोदों होननाया नंखायसो गावसो गेलेगासिनो नै पेन्डाया बिदि गाबो गथ' गोरलै गावसो गेलेगासिनो आइया आंनो दख'ना गिफ्ट लाबोदों मैया आइनि फंबाय दख'ना दखान खुलिदों नालाय ओंखायनो आंनो दख'ना लाबोदों मोजांथ' थेंक इउ आइ नै मामा आबैया होदों आंनो आबैया मिनिबावबाय आबैया होदों मोजां ने मोजां
गथ'फोरना लोमजानायाथ' गाबायानोमोन ओमफ्राय दायो आरो नै गुजुगासिनोसो दङ आरोना खस्थ'थार गुजुनायाबो ओमफ्राय सासेया गुजुबा सासेया सिरि मोनो आरो सासेया गुजुबा सासेया सिरि मोनो बिदिनो जालाबाय थादों हरावबो उन्दुनो हायाखै बिदिनो सिरि मोनो ओमफ्राय राजानाबो देहाया मोजां नङा आंनाल'सो एसे थिग दङ आरोना ओमफ्राय दायो गथ' सानैखौ फुथुनानै दोनबाय फांखाबो होजाथावा होआबाबो गोलोमो मा खालामनोथाय हमनोनो हायाखै आरोना दायो उन्दुबाय उन्दुनाया खिन्थु गुजुबाय थायो आरोना गुजुआबा हामगौमोन जायो आङो खस्थ' मोनथारोना गुजुबा नै दाबो गुजुगासिनो आं भ्लगखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट भ्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय